जनायाव 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव 15 साननि हारिमु मावबादा खुंफुंदों। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि 2 नं लांदांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि अबिनाश नार्जारी बिथाङा जनाय हालामनि जौगानायनि थाखाय 7 स्टार क्लाबनो रांनि हेफाजाब होनानै बिटिआर अदालगुरिनिफ्राय हारिमु मावबादा लाबोदों। बे 15 साननि मावबादाया मैयानिफ्राय गिबि जागायजेनो। गिबि सानाव हारिमु मावबादाखौ बेखेवनानै होयो जनाय दख'रा हारिमु आफादनि आफादगिरि बुद्धदेब स्वर्गियारि आरो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारी, जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन'राम मुसाहारि, जनाय दख'रा एबसुनि बारग' नेहाथारि अबिनाश नार्जारी, जनाय दख'रा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मिनु नार्जारी, गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि मावथि फारिया बिथांमोना बाहागो लायो। मख'जाथावदि बे मावबादायाव अदालगुरिनिफ्राय मोसानाय फोरोंगिरि हिसाबै धीराज रामसियारि आरो दामजु दामनाय फोरोंगिरि हिसाबै आगोमा बसुमतारी बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव जनाय दख'रानि हारिमु आफादनि आफादगिरि बुद्धदेब स्वर्गियारि बिथाङा मा बुङो आरो मिरु एबसुनि नेहाथारिया बड'सा ब्रह्म बिथाङाबो बायदि रोखोमनि बाथ्रा बुङो। गिबियाव खौरांगिरि नोंथांसिम साबायखर जासिग्रोबाय। दिनै मोनसे जोंहा गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन बा गोजोनथाव बुब्लि होनना बुंनांगोन। जिहेतु दिनै जोंनि बे हालामाव बे मोसानाय मावबादाखौ गुबुन बोसोराव खालामफेराखैमोन। देग्लायसो गिबि होननांगोन जोंनि बे हालामाव। बेनिखायनो जाय बिथाङा दिनै हेफाजाब होनानै 7 स्टार क्लाबनि बानजायनायजों बे हाबाफारिखौ मावफुंदों, बेनि थाखाय आं गिबियाव बिथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय। जिहेतु आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बे हाबाफारिखौ बेखेवनायाव आलासि महरै लिंहरनायनि थाखाय। जाहाथे आंनि गोजोननायजों आरो बिथांमोननि नाजानाया अरायबो आलो गोजोनै दिनै जेरै सोलिदों बेबायदिनो जोबलांनायखौ आं आंनि फालनिफ्राय मिजिंथिदों आरो। दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जानानै फैदों। गोबां गथ'फोरा दिनै मोजां लामाथिं थाङालासिनो गाज्रि लामाथिं थांनायावसो जोंहा सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय दिनै जोंनि हारि फोथांग्रा आफादफोरा दिनै नाजानानै माखासेखौ बोस्रांनो हायाखै। जिहेतु दिनै जों बेबायदि मावबादा होनानै माखासे एंगेज खालामना दोननो हायोब्ला बै गाज्रि हाबाफोरनिफ्राय गोजानाव थानानै जों मोजां लामाथिं बोलांनो हागोनखौ मिजिं लानानैनो दिनै सानखांगिरि बिथांमोना बे मावबादाखौ खालामनाय जादों। जिहेतु दिनैनि जुगाव बे मोसानाय, मेथाइ खननाय, दामजु दामनायनि गेजेरजोंबो गावबा गावनि जिउखौ दैदेननायजों लोगोसे हारिनि माखासे मोजां खामानि मावलांनायखौ जों नुनो मोनबोदों। दिनै बिदिन्थि बायदियै आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। हमनानै ला दिनै नबजित नार्जारी बिथाङा दिनै उन्दै बैसोनिफ्रायनो जेरै मोसानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दैदेननायनि राहा लामाखौ लानायजों लोगोसे हारिखौ गोजौ थाखोआव दैखांदों। थिग बेबायदिनो जोंबो बेबायदि बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायाव गथ'फोरखौ एंगेज खालामनो हायोब्ला माखासे गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय जों बासायनानै लाखिनो हागोनखौ आं सानो आरो। दिनै 7 स्टार क्लाब बिथांमोननि बानजायनायाव 15 दिननि थाखाय दोरोङारि मोसानाय आरो दामनाय देनाय बेखौ लानानै मावबादा दिनैनिफ्राय बेखेवनाय जादों। दा बेवहाय ओनसोलनि गासै जेसेबां गामिनि फरायसाफोर दं आरो बैसोगोरा बोराय बुरि एबा बिहामजोफोर बिथांमोना बाहागो लादों। आरो बेवहाय मोसानाय माखासे बाहागो लागासिनो दं उन्दै फंबाय बिनानावमोन। दा बेवहाय दिनै खोब मोनसे मोजां थासारि। दिनै उन्दै फंबाय बिनानावमोनहा गोबां बाहागो लाफैदों। दा बेवहाय फोरोंगिरि हिसाबै जा धीराज रामसियारि मानगोनां बिथां दं आरो दामनायनि सासे फोरोंगिरि दं। दा बेवहाय फरायसाफ्रा जेसेबांनाखि फैनांगौ बाहागो लाफैनायखौ जों नुदों। आरो दिनै 7 स्टार क्लाब बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। दा बिथांमोना थारैनो मोनसे मोजां हाबाफारि लादों। दिनै जों नुदों गोदो बैसागुफोरखौ जोङो जानला मोनला हौवायानो हिन्जाव जानानै मोसानाय, थिं बोराइ दामनानै मोसानाय, बिदिनो लेथेर फिथेर मोसानाय बेबायदि जोङो गोदो नुयोमोन। दा बेफोरखौ जोङो गारनानै दिनै आब्रुथि क्लासिकेल बायदिसिना जोङो आब्रुथि लानानै
जों बैसागुफोरखौ रंजानाय मेथाइ खननाय जों लासै लासैनो सोलायलांगासिनो दङ आरो जों बैसागुखौबो बेबायदियैनो जों माने मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय गासै बैसागु हाबाफारियाव जोङो माने आब्रुथियै थांनायखौ जों नुबोगासिनो दं आरो आसा खालामनो हायो फैबाय थानाय समाव बिदिनो जनाय ओनसोलाव माने साफा साफा मोसानाय आरो दामनाय देनायनि सासे मोजां मेथाइ खनगिरि मोसागिरि ओंखारगोन जों आसा खालामनो हायो आरो बेजों लोगोसेनो जनाय ओनसोलाव दिनै मोननै मावबादा सोलिगासिनो दं दिनै बेवहाय मोनसे मावबादा सोलिगासिनो आरो मोनसेया मावबादाया सोलिगासिनो दं गेजेर खन्द'आव दा बेयो गेजेर नांबाय दा बेवहाय जों खोब खाफाल गोनां दिनै जनाय आन्सलिक हिसाबै जनाय आन्सलिकआ मोननै मावबादा दिनै खुंनो हादों दा बिनि थाखाय जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौबो धन्यबाद होदों साबायखर बावदों आरो 7 स्टार क्लाब बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो बे मावबादाखौ खुंनायाव जाय बिथांमोनहा गोसो गोथारै गावसिनि अनसुंथाइ हरदों आरो हेफाजाब मदद होदों दा बिथांमोननिसिमबो जों साबायखरखौ बावनांगोन आरो बेखौनो माने जों आसा खालामनो हायो फैबाय थानाय समाव जाहाथे मोजांसिननिफ्राय मोजांसिन आरो गोबावसिन मोजां रोखोमै जोङो मावबादाखौ खुंनो हायो जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय।